सारंगिया दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक आरो गोजौसिन गेजेरारि आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बरगुरि नेहरू गोजौसिन फरायसालियाव सारंगिया दखरा एबसुआ बावैसो सान सिगां फोसावजानाय मेट्रिक आरो गोजौसिन गेजेरारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायो। काउरबादा गुदि एबसुनि बेन्दोंनि सिङाव मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै 17 फरायसा आरो गोजौसिन गेजेरारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय 10 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बे बराय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो 30 नं गरेश्वर बियाबनि MCLA प्रबिन कुमार बर'आ। गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारिया बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला एबसुनि बुंथिगिरि बानेश्वर नार्जारी आरो हादरारि बान्था मोनगिरि केबि देवलकुसि गोजौसिन फरायसालिनि आयदा फोरोंगिरि बिनन्द स्वर्गियारि आरो बरगुरि नेहरू गोजौसिन फरायसालिनि फोरोंगिरिजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि दिथागिरिफोराबो बाहागो लादोंमोन। जोङो सारंगिया दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद जाय बिथांमोना सेथि माथियाव उथ्रिनो हायो बिथांमोनखौ जोङो बोसोरफ्रोमबो बरायो। बे बरायनाय हाबाफारिया जे बेनो जे उननि जाय फरायसा बिथांमोनखौ नुनानै जाहाथे बिथांमोनाबो फरायनो गोसो होयो, बिथांमोना जाहाथे बरायजानो लुबैयो, जों बेखौ साननानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो गासै 27 फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायदों। मेट्रिकआव 17 आरो हायार सेकेन्डारियाव 10, बिनिनो साइन्सआव 5 ओमफ्राय आरो 6 आरो बिनिनो आर्ट्सआव 6। जोंनि दखरा आफादनि सिङाव गासै हाइ स्कुला जोंनिया गंथाम दङ, बिनिनो हायार सेकेन्डारि गंनै आरो हाइ स्कुल गंसे, बिनिनो गुदि फरायसालि गं 22 दं, ओमफ्राय गेजेर फरायसालि हिसाबै गं 6 दं। बेखिनिया दिनै सारंगिया दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बे ओनसोल इउनिट एबसुजों जथायैनो मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव जाय फरायसाफ्रा सेथि मासि मोननो हादों दा बै फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। दा आं बे हाबाफारियाव फैनानै गोजोननाय मोन्दों आरो आंजों लोगोसे बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि 2 बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पिकार आरो लोगोसे सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथांमोन दङ, बिथांमोना बाहागो लादों आरो लोगोसे फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरि बिथांमोना दङ आरो लोगोसे ओनसोलनि बुद्धिजिबि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादों आरो दिथागिरि बिथांमोनाबो दङ। दा बे हाबाफारिया जोबोर मोजां जादों आरो फैबाय थानाय समावबो आरो जेसेबांखिनि फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोनो बर' बिजोंनिफ्राय बयखौबो जाहाथे बरायलांबाय थानांगौ आरो बिथांमोनखौ थुलुंगा होलांबाय थानांगौ, आं बेखौ लोगोसे दखरा आफाद बिथांमोनखौ खावलायनो सानो। दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु माहारियारि आफाद, बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा मिन्थिगौ आरो बिनि सायावबो खामानि मावदों। जोंनि लेभेलाव जेखिनि जों नाजादों बा जेखिनि लेभेलाव जों सलुसन खालामनो हादों, जों मिन्थिगौ, जों नुदों जे बर' बिजोङाव बर' फरायसाफोरनि फरायनायनि अनजिमाया बोसोरफ्रोमबो खमायदों आरो माब्लाबा खमायो माब्लाबा बारियो। नाथाय बिनि बिथिङाव माखासे खामानिफोरखौ सरकारफोराबो मोजां नोजोर होआखै। दा बिथांमोना मिन्थिनाबो माब्लाबा बर' मिडियामनि फरायसालिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नाजाया। दा बिनि जाहोनावबो माखासे बर' बिजोंनि कन्डिसनफोरा गाज्रि जादों आरो जायनि जाहोनाव फरायसाफोराबो एसे खमायलांदों आरो बै प्रब्लेमखौनो जों सलुसन खालामनो थाखाय नाजादों। आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा सानबाय जे LP स्कुलफोरावबो फरायसाफोरनि अनजिमाया खमायदों। दा बे LP स्कुलाव खम जायोबा थांनानै हाइ स्कुलाव खम जायो। बेखायनो जों नुबाय जे गोबां LP स्कुलाव बर' मिडियामनि LP स्कुलाव 0 टिचार आरो सिंगल टिचार जानानै दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे सावरायनायनि गेजेरजों जों जिखिनि सिंगल आरो 0 टिचार LP स्कुलफोर दङ, दा बै फरायसालिफोराव जोंनिफ्राय टिचारफोरखौ जों एपइन्ट होदों फ्रि टिचिंनि थाखाय, जाहाथे बिथांमोना सरकारा जेब्लासिम होआ बै समसिम जाहाथे बिथांमोना जोंनि फरायसाफोरखौ जाहाथे सोलोंथाइ होनो हायो। नाथाय सरकारा माब्ला होगोन माब्ला होआ जोंथ' बेखौ मिन्थिया। दा थाबैनो होयोबाथ' मोजां, नाथाय जोंनि फरायसाफोरा जाहाथे सोलोंथाइखौ मोननो हायो आरो जोंनि गेजेराव फरायबाय थानाय फरायसाफोरा जाहाथे आवगायलांबाय थानो हायो आरो LP स्कुलाव फरायसाफोरा बाङोब्लासो हाइ स्कुलावबो बांहैगोन। बेखायनो जोङो दा स्टार्टिंनिफ्राय बे हाबाफारिखौ लादों। जोंनि लेभेलाव जेसेबांखिनि जों सलुसन खालामनाय बे हाबाफारिखौ जों मावबाय थादों आरो जों सरकारखौबो जोंनिफ्राय खावलायबाय थादों जे जोंनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनांगौ। जोंनि मिडियामनि फरायसालिफोरा बेबायदि गाज्रि कन्डिसनाव दङ आरो फरायसाफोर अनजिमा खम जादों, नाथाय सरकारा माखासे बिथिङाव नोजोरफोरखौ मोजां होआ बा प्रब्लेमखौ बुजिनाबो सलुसन खालामनो नागिरिया माखासे असुबिदाफोरा नुजाबाय थायो जोंनि गेजेराव। दा बेखायनो आं गभर्नमेन्टखौबो खावलायगोन जाहाथे जि जेंनाफोर दङ बेखौ सुस्रांनांगौ होननानै। आरो जोंनि लेभेलावथ' जों हानायखौ खामानि मावगासिनो दङ आरो मावबाय थागोन आरो फैनाय समावबो मावलांबाय थागोन।